मिथिनो गोनां बाथ्रा। बे सावथुनआ जोंनि गिबि खेब दिहुननाय सावथुन, बेनिखायनो निमाहा बिग्रोनाय जायो नायगिरि बिथांमोननिफ्राय। बे सावथुनाव बांद्राय फिस्ला नुनो मोननाय जानाय नङा, मानोना बे सावथुनखौ सुबुं माहारिनि गेजेराव जाबाय थानाय गोरोन्थिनि सायावसो दिहुननाय जादों। गोजोन्थों। मा पाबजि? Oya Sos. Mana? Ang uндуны oंखारदोंमोनलै आगै सस. Jangan ada. Oi sos, bela selai. Madu kau bersilai. Ma kau bersilap tak? Nungda bela tiko sendang, nungda bela tiko. Ya, hinjau tempat itu. Madu sedang membela. Ya, nak aku tanya apa tak? Deh, melek, hangsiam. Ma, hablah? Barang nak? Orang dah logo naik dia mana? Berellabayna. Bidiso. Orang nak? Nunglai man bra. Hat, ma kentalai bra. Harsing. Man nunglai? Nung thangkan? Nung kintagrolai. Gila kau thanggu mana? Angmu thangkan to. Bila cikgu lang payam ba? Malah yang jauh sebera ding ne. Hat, beko pada deh. Bila cibi kun orang itu. Tuh, biji ba? Bila cepat lah nak Nwngtang. Gila, kisian. Biara, rumah ke ikutse. Tabbari suka mai bila cepat lah ya. Sana hotel macam. Angsi ada apa ni? Hello. Ma खालामदों सना? Logoनाव बेरायहैनो हां? दालाय ओंखाम जाखांबाय सना? औ. माथो ओंख्रिमोन? Hello. हेलौ। ओइ साला अफसो जाबाय नै। ओइ। माथो सुइस जाबाय फाग्लाना मबाइला? स्कर्स जागानोसै आं सालाखौ। दा जानो दोनबावनांगौ सालाखौ, थाखा गैयालै 10 थाखाल'सै नै। कारेन्टबो थांलायबायलै, माथो गरम बोथोर। थांसै आं। फान्थावखौ लोगो हमहैनोसै, सार्जबो होलांसै आं। Habar. Masih गरम जाखोब्रा दिनैलाय. बेलाथिखौसो लोगो लायनांसिगोन आं फख्रियाव दुगैनो. थिग जागोन बेनो. र' थांगौ. बेलाथि. फान्थाव मा? मामोन? माथो लान्थिनो दंमोनब्रा. गरमखायसो लेंहरदोंमोन आं नोंखौ.
बेखौनो आंखौ खारबोलायदों मा मावब्रा अबाव बैयावहाय मैना खान्थायाव थ' खारै जागौमोन दे बनायदो बेफोरखौ जायाबा मा खालामबावनोब्रा गरमफ्रावलाय माथो एफा स्पिड थाबायोब्रा नोंलाय जाम्बा आंहा थांनाया बिदिनोखा गरमाबो गरमलै औलै बेलाथिबाय मा होनबावनो माथो खालामबावनो सान्दुङाबो दुंफिनबायसो माथो होनो औलै बेयावनो थ'नोसैदां औ दोनसै दे खारनायाबो जाखाबाय नै थुदो सारायाबो गोथाव जादों दिनैहाय नायनाय मथे माथो बेलेग जाथारोब्रा नोङो आजिखालिलाय बेफोरखौ ओंखाम जानायाव दै लोंनायसो रा आयु बेलेग मा नोङो बाद होदोलै बेफोरखौ नाय बेलाथि मा फान्थाव माथो दाख्लै थेखाजों बेरायदोंबालाय नोङो माला नुवा सोर खिथानाय ओइ दाख्लै खावब्लायासो खिथालाबायदोंमोनलै आंनो मा गोदाव सोरावब्रा गरमफ्रावलाय नंखाय बाखाय मा बुंलाबायो जावबायसो मा जावनाय बाथ्रा बुंखो फान्थाव जेबो नङालै बिदि नङालै फान्थाव गेरला दाख्लै गरमखाय उन्दुना सानायमोन आङो ए बिदिसो औ ए र' बे खावब्लाखौ फैथों इयो मा बुंगोन नों बे खावब्लायालाय माबा नोंखौ थेखाजों बेरायहैदों होननानै बुंदोंब्रा आंनि सिगाङाव दाख्लै खावब्लाखायनो खावब्ला सिबलाल'लै खौरांफ्रानो औलै मानसिया थिग नङादालै बियो मावनांगौ र' बेखौ बिगुरखौ फैबा औलै ने औ बे खावब्लाखौ बाद होदो नाम जेरै मानसि ओरै बियो औलै स' फुख्रियाव दुगैलाबायनोसै मा फान्थाव खोथा बुंबाय थायो गथ' गोरलै बिदि फुख्रियाव दुगैनो लिंलाबायबाय थायो नोंलाय दादु जायो आजिखालि दादु होमबालाय माथो खालामो गरमफ्रावलाय नारें जाहैनोसैब्रा लगायनानै मोदोमफ्राबो स्ट्रं जायोनो मिथिया नामा नोंलाय बेलाथिखायनो साला गोखैल' जानो मोजां मोनो बियो सानसे मिथिबाय बे आब' सफारि होनावबो थिग जाखागोन बे खावब्ला सिब्लाखायनो नाम जेरै ओरै मारलै बे मानसिया मा रायलायदों नों मानो नांगौ खोन्थाब्रा माथो गोखै गोखानि खोथा रायलायदों मिथिलाय बे बेलाथियासो बे आब' सफारि मोनावहाय नारें खाजि जानो लिंदोंमोनलै आंखौ ए बिदिसो बिखुनजोनि खाथियावब्रा मा नुदों नोंलाय आंजोंलाय बे बेलाथिया हिन्जावजों बेरायबाय थाग्राखायनो गोखैल' जानो लुबैदोंलै सालाया ए दाख्लैनिया रायखांनानैसो लाबावदों जावखांनासो लाबावदों नोङो आरो बुरखांनासो लाबावदों दाख्लै बे फान्थावनि सिगाङाव मा बुङा नोंलाय हा औ मा बुङा नोङो दाख्लै आंलाय मा बुंखोब्रा ए बावफ्लाखोसो ना माखोसोब्रा मानसियालाय मा बुंदों आंलाय दाख्लै बैयाव आंनि सिगाङाव बुंनाया सोरमोनलै औ आंखौ माथो नोङो सोरजोंबा लाइन मारिहैदों होननानै बुंदोंनो नोङालै आंनो ससासो खोन्थादोंमोन ए ससा ओइ आगै सस मा दा आं उन्दुनो ओंखारदोंमोनलै आगै सस दा सोरबा फैबा थगायलाबायनानै थिनहर जागोन दा मा जाखो अलै सुखिमोन सरिलै दाख्लै उन्दुनो ओंखारनायखाय आङो थगायलाबायनो थिननायमोन फंबायखौ होमबालाय बेखौनो सस जाम्बाया थगायहरबायदां आरो बेखौ बादो बिदिया जाखायो औलै हब्लाबाय सफैदो दसे रायज्लायनोसै जोङो ना मा होनो फान्थाव गेरला नोंमारगौ बेलाथि खुंख्रु ओमफ्राय मा खालामनो सानखो मा खालामनो नांगौ जाहैनोसै आब' सफारि मोनाव थांनो होनदोंमोन इयो हिनजावफोर बायदि नारेंल' नोंसोरलाय बे दाखालि मा साननायमोन दहायलाय फुख्रियावसो दुगैनो होननानै सानलाबायदोंमोनलै आं गथ' गोरलै बायदि दुगैयो नामा बेफोरखौ बाद होदो थ' पाबजि गेलेनोसै मा पाबजिब्रा खुलुमबाय आंनि मुङा रिंखां बसुमतारी आंनि मुङा मार्कुस मोसाहारि आंनि मुङा सिगांसा नार्जारि नोंथांमोना जोंनि बे कमेडि भिडिअखौ मोजां नुदोंब्ला लाइक खालाम कमेन्ट खालामबानो जाबाय जाहाथे जोङो
मोजांनिफ्राय मोजांसिन खालामनो हायो शेयार खालामना हो अननानै आरो लोगोसे चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय आरो बेल आइकनखौबो थुबानो जाबाय गोजोन्थों थेंक्स फर वाचिं गाइस बाय बाय सावथुनगिरि जोंनि टिमावनो दङ फान्थाव सस खावब्ला आरो गरम बिनाव रांखौ नाय नोङो आं मोनाखै दा जाबाय एक्सन नोंसोरखौ दानस्रां दे होमबालाय नोंना बिदि नङालै एक्सन औ नोंलाय मा खालामदों अखा हाबाबो हब हबसो मोनथारदों खादैयाबो जाबायनो मा होनदों र'ब्रा सुटिं लानो फैदे बिसिबांसो रायलायगोन आरकेयासो रायलायगोन नायखौसो लालाय ओंखारनायाव थगायनो थिनहरलाबायदोंमोन आङो फंबायखौ बिदि थिनहरो फंबायखौ सोरबा उन्दुनो ओंखारथारबाय मा खालामनो मा पाबजिब्रा